राखाङाबानो जाया नोंसोरनो आंखौ राखांहोबाय थायो मिथिबायना नोंसोरनो आंखौ राखांहोबाय थायो आच्छा गोदैमोन नोंथांमोनथ' गासिबो मिथिखायो राखाङाबानो जाया होननानै स' गाइस माखौ राखांनायनि बाथ्रा बुंदों नोंथांमोनाथ' मिथिखाबाय स' गाज्रि एंगेलजों खोनासंबा एसे गाज्रि लाइन थांबा एसे गाज्रियानो जागोन आरोखि ना राखाङि माखौथ' बुङो नङा होमबा स' नैबे बिनानावा सुमि बसुमतारी आरोना नैखौ फेसबुकआव जायफोर सोरबाफोर नुदों आरो नुखागोन ससियेल मिडियाआव ओंखारबाय जेला नङा होमबा स' गाइस दा नैबे राखाङिनि बाथ्राखौथ' आङो ससेयावनो फुल भिडिअ होगासिनो नोंथांमोननि गेजेराव मा बाथ्राखौ माखौ बुंदों नैबेनि गेजेरावनो आरो सासे दुस्थ'खारि ओंखारलायबायलै जोंना एनिथिं एमजे ब्रादार प्रिति नार्जारिखौसो माने हाबा जाखानाय बुस्थुखौनो नुवालासिनो माने गोसो थोदों खम जारला मा होनो मानसिफोरखौ हाबा जानायखौ नुखाथारबायलै गाजा गोमजानो एनिथिं एमजे ब्रादारजों हाबा जानाय कत' इउटुबलाय फेसबुकलाय गासिबो मानसिफोरा साफायनानै हगारदों बेखौ कि नुवा जाबाय नोङो जाम्बा लरग' हिनजाव नुवाखै नोङो सिख्ला मानसि नुवाखै नागिरनानै गोसोथोनो आलु साइज नोगोद दागिल मानसिया हले देन्जार खात्रा साफाखा माने सिख्लाफोरखौनो नुवाखै आरोखि बे गोसोथोनो थाखाय मालायजों हाबा जाखोन्दाफोरखौसो माने लाइन मारिनो नागिरो स' गाइस नोंथांमोना एनिथिं एमजे ब्रादारा मा बकिदों नोंथांमोना सोरबा हयथ' नुखानायफोरखौ बुङाखै दे आं जाय नुवाखै रेकर्डखौ टटेलि खोनासंनो हागोन ओरैबायदि माने सना लायनो आरो मालायनि हिनजावखौ बिदि गोसोथोखुमालाबायोलै जाम्बा भिडिअखौ नायदोंबा गाज्रि दामोन दे फंबाय आरो बेबायदि मालायनि हिनजावखौ टर्चर खालामनो दरकार गैया मिथिबायना स' एनिथिं एमजे ब्रादारा नै रेकर्डखौ हगारदों नोंथांमोना जाय खोनायाखैना नैबे ससे क्लिप्सखौ खोनासंना लादो दसे उनाव सावरायगोन जों एसे गुवारै बरिया साइसलै नोङो प्रफाइलाथ' आंनि हिन्जावनि नालाय बिथाङा सानदों माने आंनि हिन्जावखौनो कन्टेक्ट खालामगासिनो दङ मालाबा बे लायोमोन नालाय दख'ना फाननाय समाव मालाबा बेनिखौबो आं नायो जोंना खामानि दंबाथाय खामानि दं आरोना पार्सनेल गैयाबाव दा बिथाङा मा जागासिनो मेसेज लाय भिडिअ कल लाय हरगासिनो जोंहा प्रिति नार्जारि आंनि बिसिखौहाय कन्टेक्ट खालामनो नाजागासिनो दं मोजां नुदों मादों इमप्रेस खालामनानै आरोना माब्रै जादों गथ'नाया बिथांनि रेकर्डफोरखौ आं एसे दामनि ओमफ्राय कमेन्ट होबानो जाबाय दा लास्टाव आं बारा खालामला अबेनि मार ब्रादारा ओमफ्राय सोरबा गामिनि सेरनि सिनायनाय दङब्ला कमेन्टनि थ्रुयै खिथाहर बिथाङा हाबा जानाय ना जायै आरो मानसिफोरखौ एदावदोंसो ना मादोंसो आंनाव बेबायदि फैबाय थाबाय नालाय ओंखायनो आं गेजेर बयबो नुथोंसै बिथां सारखौ बिथां एक्टरखौ होननानै नैबे भिडिअनि गेजेरजों दामनानै होबाय गाज्रि दामोन बिथांनि माखासे रेकर्डफोरखौ फुटेजखौ आं होनानै होनि ओरैहाय नायबाय थाबानो जाबाय दाबो उन्दुआ जिरख'नाय दाबो उन्दुआ ददेरे दाबो उन्दुआ सैना लोखि बरिया साइसलै नोङो हरसे थाबाय नों उन्दुवाखिसै उन्दुनो ओंखाराखै मा एफा साइस हिनजावनोलाय ओमफ्राय बिथाङा हाबा जानाय नंमारगोन ना नंमारा सोरबा सिनायबा अननानै कमेन्ट हर खिथाहर बबे जायगानि लोगो मोनबा आर'नाइ गानहोगोन आं बिथांखौ आर'नाइ दाथ' नोंथांमोना खोनाखाबाय दे एमजेआ आर'नाइखौ हसाखै होमारगोन ना होमारा ना मानि आर'नाइ होयो आं बेखौबोथ' मिन्थिला आरो फंबाया जुदि खोनादोंबा भिडिअखौ नुदोंबा आर'नाइखौ होमारगोन ना होमारा खनसे थांनानै नायदो एमजेनि खाथियाव ना मा होनो हेपि सानडे दै गाइस गासिखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय हेपि सानडे स' आंनि भिउवार्स आंनि साबसक्राइबार नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि भिडिअआव गोजानहै बरायना लाग्रोनाय जाबाय आरोखि दा दहायनि राखांनायनि बाथ्राया माने रागाजोंनासो माने नैबिदि सेम कन्डिसन सेम अबस्था टर्चर खालामदों आरोखि नैबे सुमि बसुमतारीखौ गावजागोनलै बिसोरो गावजागोन बेना हौवाया फौजिसो आर्मिसो गावजाथारगोन नोंसोरो
माने गोसोथोनानै नैबायदि मेसेज दा खालामबाय था आरोखि होनखादोंना टर्चर खालामनाङा होननानै माने रागाजोंसो बुंदों आरोखि नैबे सुमि बसुमतारी जुन्थु आं इन्ट्र होदोंमोन ना नोंथांमोननि गेजेराव नैबे आरोना सुमि बसुमतारीया रागाजोंसो राखां होनना बुंदों आरोना नैबे बेलेग बुस्थुजों राखां होनना बुङाखै दे आङो सोरबा सोरबा इन्ट्र होनायखाय बेलेग बुस्थु जाना राखांदोंमोन होननानै साननो हागौ आरोखि स' नङा बाथ्राया नैबायदि नङा माने सोरबा गुबुन गुबुन सेंग्राफोरा माने वाट्सएप मेसेज एकदम फेसबुक मेसेन्जाराव मेसेज हरो ओरैबायदि टर्चर खालामबाय थायोनो आरोना एकदमबारे आरो गाज्रि गाज्रि आरो माखौथ' मोजांखौबा पार्सनेल मेसेज खालामगोन नङा होमबा सेंग्राफोरालाय बिदि आरो स' हाबा जाखानाय हिनजावफोरखौ टर्चर खालामनानै मा मोनो नोंथांमोनालाय ओंखायनो नैबे मोननैजों आंनाथ' भिडिअआ लाब्रा टाइप जाखायो दे गाइस नोंथांमोना मिन्थियो एसे बोरैबा बोरैबा जायो आरोना स' गाइस नोंथांमोना जायफोर नायनानै नुवाखै नैबे सुमि बसुमतारी बिनानावा मा होनदों नैबेखौ नाय आरो दा एनिथिं एमजे ब्रादाराथ' होनखाबायानो नैबे प्रिति नार्जारि मानोना गावनि असे बिसि एनिथिं एमजेनि नैबेखौ गोसोथोनायनो माने आर'नाइ गानहोगोन होनना बुंदों आरो स' माबायदि आर'नाइ बेखौथ' आङो मिथिला आर'नाइया खिन्थु मोजां टाइपनि आर'नाइ जानाय नङा बायसान्सआवबो भुलाबाबो दा थांलाय फंबाय थांजागोन नों एमजेजों गलासो बेबो एमजेआ हगारनाय नङालै नोंखौ थांनोङा मोजां आर'नाइ होनाय नङा बियो स' जोंना सुमि बसुमतारी बिनानावा माखौ राखांनाय बाथ्रा होनदों नोंथांमोना आं फुल डिटेल्स भिडिअ होदों नोंथांमोना नायलां ससे आरो गेसाव गोफोन भिडिअ शेयार खालामहरनाङा आंनाव आरो मालायफोरनि भिडिअ आंनाव शेयार खालामहरबाय थानाङा दे आं ओरैबायदि गोदोनानि हारा रोदा ब्रां ब्रां नुजालायनाय रायलायहरबाय मैया सासे सेंग्राया ना बोराय ना हिनजाव थैजानाय आंखौ मा होनदों राखांस्रि ना माबा मोनसे होनहरदों राखाङाबानो जाया नोंसोरनो आंखौ राखां होबाय थायो मिथिबायना नोंसोरनो आंखौ राखां होबाय थायो आं होनहरबाय बेखौनो गोरलैयैनो खावलायहरबाय नोंसोरखौ ओंथिया गोरलै जानाय नङा आंनाव जाहा थाहा गेसाव गोफोन भिडिअनि लिंकफोरखौ शेयार खालामहरनाङा आरो अनलाइन ट्रेडिं एपफोरनि लिंकखौ शेयार खालामहरनाङा वाट्सएप आरो मेसेन्जाराव बेनो आरो खालामबाथाय नोंसोरखौ साफा साफा गासिबो ब्लक मारिजोबगोन आं मिथिबाय गोसोआव सोना ला हामबायसै दाथ' नोंथांमोना सुमि बसुमतारीनि आरो एनिथिं एमजेनि फुल डिटेल्सखौ भिडिअखौ मोनजोब्बाय दा एनिथिं एमजेखौलाय मोजां पुरस्कार होनाय नङालै फंबायमोन दा थांखा खाथियाव दांगोनसो बियो लकाबावसो सोना दोनगोन मिथिबाय नोंसोर बायदिखौ बुवारि लबार होनोलै आसोलफोर जायबा जाय गोसो बेखौसो होनदों दै जोंना मोजांफोरखौ होनाखै आङो माने बै हाबा जाखानाय हिनजावफोरखौ गोसोथोग्राफोरखौसो होनदां गरम सालाफ्रा मालायजों हाबा जाखानायखौ नुनाबो लागावो ओइ आरो नैबे सुमि बसुमतारीथ' हौवाया आर्मिसोखा दांजागोन नोंसोरो चिउ चिउ होनलायनाय आरो एनिथिं एमजे आर'नाइ गानहोनो थैनोबो दा थांखालै आरो बानायग्राया एबारनिफ्राय दा बानायग्रा बायसान्सआव माबा हले लकेसन ट्रेक खालामना नागिरगोनलै बियो मिथिबाय नार्सोना लब जादों नामा आसोल नोङो गनाय नङालै बिजाब बाराबा मालाया जाक थाक नोंहा बे इउटुबारनि हिनजावखौसो फसायदों इउटुबाव जों खारग्राखौसो होयो मालायफोरखौ दुराम जानायफोरखौसो होयो आरो नों बिदिनि हिनजावखौसो गोसोथोबावदों गनाय नङालै नोङो स' गाइस दिनैना भिडिअआ एसे नर्मेल टाइप जादों खिन्थु मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामदों आरो जायफोर गोदान फैदों साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो हायोबा शेयार खालामना हो भिडिअखौ थ' गाइस दिनै भिडिअखौ आङो नैबेसिमावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय थाबैनो लोगो मोनफिनगोन जरुर